फैफिनदो जों मोखांखौ नायनानै। हेल' लोगोफोर खुलुमबाय। नैबे फट'खौ नुनाया बे हिन्जावा गोमानानै दं एबा खारनानै दं होनना मिथिनो मोन्दों। आं मैयासो इउटुबाव बेंग्लाय नार्जारि इउटुब चेनेलनिफ्राय मोननो हादों आरोना। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आरो शेयार खालामनो सानबावबाय। आरो फुल भिडिअखौ नायनो गोसोब्ला डिसक्रिपसनाव बिथांनि लिंकखौ होना होबाय आङो, बेंग्लाय नार्जारि। बिथांनि चेनेलाव थांनानै नोंथांमोना फुल डिटेल्स नायनो हागोन आरो। बे हिन्जावनि मुङा रहेला नार्जारि। बिथाङा खारनाया सप्तासेनि बारा जाबाय होननानै न'खरनि मानसिया फोरमायदों आरो बिहा फिसा सानै दं। हिन्जाव फिसाजो सासे आरो फिसाला उन्दैसिन दं आरो। फिसाजोआ माने बिमाखौ गाबै गाबै फैफिननो खावलायदों। नोंथांमोना नायनो हागोन, भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नों फैफिनदो जों मोखांखौ नायनानै। जों नोंखौ गोसोखांबाय थायो, आगैयाबो गाबबाय थायो नोंखौ गोसोखांनानैनो। हरावबो जों उन्दुनो ओंखारना नोंखौ गोसोखांबाय थायो जों। फैफिनदो मामि। आगैयाबो हराव गोसोखांनानैनो नोंखौ गाबबाय थायो। बिसब सानैया गोदाव सोराव जाबाय, अननानै फैफिनना होगौ। बे बिसौआबो गाबबाय थायो, गाइखेर बेसे दौबावनाय जाबाय आं। अननानै फैफिनदो बिहामजोआ, नोगोद अनोमोन आङो। बिहामजोनि नामा मा? बिहामजोनि नामा रहेला नार्जारि। ओमफ्राय थांनानै सानबेसे जाखो? थांनानैहाय दाखालि बिस्थिबाराव थांदों, ओमफ्राय नै दाखालि बिस्थिबार सप्तासे एसे बारा जाबाय। दिनैहाय बुधबार आरो दिनै बुधबार सप्तानैयानो जानोसै। अननानै फैफिनदो। ओमफ्राय न'खराव माबाफोर दावराव दावसि बेफोरबायदि दंमोन नामा? न'आव जेबो दावराव गैया। अमा लांदों, इयो अमा फिसा मानै लांदों। सिगांनो ओंखारदों बुधबारावनो, आयै आं अमा फिसा लाङो मानै। दे लां आइ होनबाय आं। अमा फिसाखौ लांबाय, लांनानै बेंथल लामायावनो फानलांबायनो। आं सोंहरबाय, आइ अमा नांदों नाङाखै? बाबुआ गाबबाय, रावजोंबो थाया, आंबो थालिर नागिरबायो। एसे एनै बेफार गेलेबायो आङो आबौमोनजोंहाय। थालिर लाङो होननानै गोख्रै फै आइ नुदों। दे आइयै अमा नांबाय आं थांखानायसै, माबानि 3,500 फानदों मानैजों होनबाय बियो। ओमफ्राय आं फन बुहोबावबाय आं फनावहाय, बिहामजोनाव बिदर बिहरला हामगौमोन आं होनना फना बुहरबाय दा। बे सुस्थ'मा गैया। दिनैसिम खबर गैया। फनफोरबो रायलायनो मोनदों ना मोनाखै? फनफोरबो रायलायनो मोनाखै खेबसेबो। मबाइला अन गैया नामा? मबाइलाबो अननानै गैया दिनैसिम। बे रहेलानि बिफा। दा मा जानानै दं जाथाया? बियो आंबो मिथियामोन नालाय सिगां। ओमफ्राय दा बे जामादैखौ नागारनानै दा सासे सेंग्राजोंहाय थांदों। बे सेंग्राजों थांनायावहाय माबोरै जानानै थांखो आं बेखौबो इसेबां मानि मिथियाखैमोन। दा न'खरनिफ्राय मिथिनानै आंहा बिराद दुखु जादों। बिहा फिसाफोर सानै दङ। बे फिसाफोर सानैयाबो आहार नागाराखैमोन। ओमफ्राय सासेया, ओमफ्राय बेनि थाखायनो आं फिसाजोखौहाय फैफिनजानो लुबैदों आरो एकदम फैफिनथारखानांगौ। बे मानसिखौ नुयोब्ला, बे आंनि फिसाजोखौ नुयोब्ला बे नाम्बारावहाय खबर हरला। बेनिखायनो आं खावलायहरदों जोंनि जेसेबांनाखि रायजो राजा बिथांमोननिसिम नुयोब्ला खोन्थाहरला जाबाय। आंनि नाम्बारा जाहैबाय 6900714547। अननानै बे नाम्बाराव खोन्थाहरलानो जों लायगोन। बे आंनि जामाइजो आरो बे फिसौ नै फिसाजो देरसिन, ओमफ्राय बे फिसौ लैसिन, बियो आहार नागाराखैमोन। बे आहार नागारैखाय जारला जाना दङ। बेनिखायनो जे आंबो खावलायहरदों जाहैबाय जेन अननानै नायालाबानो बे फिसा सानैखौहाय, बे आंनि फिसौ सानैखौहाय नायनानै जे अनखांनानै बे जायहा लांखारदों बे लांखारनाय सेंग्राया जेन अननानै गथायहरफिनो आं बेखौबो खावलायहरदों। जाहाथे जोङो इसिबां मानि माबा खालामा, जोङो बेखौहाय मोजाङैनो जों रिसिभ खालामगोन, जों नाजावफिनगोन। आरो जों बै जायहा लांखारदों बेखौबो जोङो इसिबां मानि माबा खालामा, जेन अननानै गथायना हरफिनो आं बेखौल' खावलायहरनाय थाबाय आरो।